गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। चराइदेव जिल्लानि बेङेनाबारनि दावखा फोथाराव 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 28 आरो 29 खालाराव खुंफुंनो लानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहिनेश्वर बसुमतारिया गायसननानै होबाय। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि 10थि बोसोरारि जथुम्मायाव आसामनि अनगायैबो अरुणाचल, मेघालय, सोनाब बंग, नागालेण्ड, नेपाल आरो बांलादेशनिफ्राय फ्राय 3000 थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सतिया समष्टिनि बारग' एमएलए प्राणेश्वर बसुमतारिया सोरां मन्जु थियेटारखौ फैगौ 29, 30 आरो 31 दिसेम्बरखालि हरथामनि थाखाय न'दुवार हालामनि जयसिरि गामियाव टिकेट एबा रां लायालासिनो रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय थागथियारि खालामदों। बिथांनि बेबायदि हारिमु अनफावरि आरो सिबिनायखौ दुलाराय हारिमु गौथुम नायबिजिर आफादनिफ्राय साबायखर बावहोदों आफादनि नेहाथारि कितेश्वर रामसिंहारिया। बरमायाव बाक्सा जिल्ला एबसुनि खुंगा 19थि थान्दै जखन्थाय खुंफुंनो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ गोदान बोसोर 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 21 आरो 22 खालाराव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो लानाय जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा बाहागो लानानै गायसननानै होबाय। बे हाबाफारियाव नुजाथियो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि, जथुम्मा खुंफुंनायनि रायदाव आफादनि आफादगिरि देवबार रामसिंहारि, बरमा दख'रानि बिबानगिरिफोरजों लोगोसे बरमा हालामनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार सोहोराव इ-रिक्सा सालायनायनि थाखाय गाइडलाइन होनायखौ लानानै इ-रिक्सा सालायगिरिफ्रा गोख्रों खुद्रिखांदों। इ-रिक्सा सालायगिरि गौथुमा गनायनानै लायाखै क'क्राझार जिल्ला खुंथायनि खानानै होनाय नेमखान्थिखौ। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्लानि टाउन सहराव इ-रिक्सा सालायनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला खुंथायनि गोख्रों नेमखान्थि। इ-रिक्साखौ टाउननि गाहाय लामायाव सालायनो मोननाय नंलिया। जिल्ला खुंथायनि खानानै होनाय नेमखान्थिखौ हेंथा खालामनानै दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो इ-रिक्सा इउनियनफ्रा जथाय क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थानाय थिथागुरि मासबारियाव मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लायो। क'क्राझार सहराव इ-रिक्साफोरखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया बन्द खालामना जन ओनसोलावल' इ-रिक्साखौ सालायनो खाबु होनायखौ क'क्राझार जिल्ला इ-रिक्सा गौथुमजों लोगोसे इ-रिक्सा ड्राइभारफोरा क'क्राझाराव खुद्रिसारनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बर' हारिनि बिर जोहोलाव बिटिआर गोरोबथानि मैखोम सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा जोबथे साननिफ्राय माब्ला उदां जागोन? बे मोनसे गिदिर सोंलु। बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर आबुं जानो थांगासिनोब्लाबो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो गासै केडारफोरखौ जोबथे साननिफ्राय उदां खालामैखौ लानानै गोख्रों गारां दैखांदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिथां दिपेन बर'आ सोरखारखौ गोजोन गोरोबथानि सार्थआव जोबथे सालियाव थानाय गासै बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनो खावलायदों। बिनि थाखाय एबसुआ भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो रायजो बेंगिरिनिसिम लाइजाम लिरगोन होननानै बुंदों। लोगोसे एबसुआ गोदान बोसोरावनो मोजां फिथाइ मोनगोनखौ मिजिंथिदों। जोबोद गोजोनथाव खौरां। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गंजि फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनो फोसावबाय। गासै सा 259 बिजाथिफोरनोबो थाबैनो एपइन्टमेन्ट लेटार होनो फोसावबाय। दिनैनि बिटिसिनि एसेम्बलि जथुम्मानि गेजेरजों बिटिआर सोरखारा गासै गंजि फरायसालिमाखौ सोरखारि खालामनायजों लोगोसे गासै सा 259 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनो थांखि लाबाय। सोरखारि खालामनो फोसावजानाय कलेजनि मुंफोरा जादों तामुलपुर कलेज तामुलपुर, मुसलपुर कलेज मुसलपुर बाक्सा, तामुलपुर डिग्री कलेज बरकपा तामुलपुर, गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेज टिपकाय क'क्राझार, डिमाकुसि कलेज डिमाकुसि उदालगुरि, बर' बाजार कलेज बर' बाजार चिरां, बेरगाव कलेज बेरगाव उदालगुरि,
जमदुवार कलेज जमदुवार क'क्राझार, ककलाबारि चापागुरि कलेज हुजुवा बाक्सा, रुनिकाटा कलेज रुनिकाटा चिरां। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर आरो गोजोननाय बावहरबाय।